खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आंखौ मानो नेवसिलांखो। खन्थाइखौ लिरदों रिंसार नार्जारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। ओइ सना, नों मानो आंखौ नेवसिलांखो सना? मा जाहोननि थाखाय नों आंखौ नेवसिलांखो? आंनि अननाया थोजासे नङामोन नामा सना? मानो नों आंनि अननायखौ नंखाय सानखो सना? ना आं गोरिबनि फिसाखाय आंखौ मुगैलांबाय नामा नों सना? नाथाय दिनै आंदि नोंनि थाखाय बेसेबा फाग्ला बायदि, नों दिनै आंनि बेसेबा गोजानावसो दं सना। मा सना बावलांबाय नामा नों? जों सानैजों बै कृष्णचूड़ा बिफां सायायाव जिरायना रादाय होलायनायखौ बावलांबाय नामा सना? दा नों जायजों गोजोननाय दं बिजोंनो थादो सना। माब्लाबाबो बिखौ आं बायदि दुखु दाहोसै सना। आं दिनै लामानि बिबायारि सना। मालाबाफोर नोंनाव हाबफ्लांबा बिबायारि होनना दामुगै सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।